हाग्रामामोनहा गावसोर 17 बोसोर सासन खालामनो मा खामानि मावदों बेनि एसे हिसाबखौ होग्रोबा जे बिथांमोना 17 इयार्सआव जिखिनि खामानि मावदों बे बोसोरनैयावनो जों बिथांमोननिख्रुइ बांसिन खामानि मावदों आरो बेखौ प्रमान मोनोब्ला बिथांमोना गामियाव फैनांगोन नायनांगोन होनबासो नुगोन खिन्थु बिदि थांनायसिम लामा मेन रडजोंल' थाबायनानै दंफांनि ससमा गाननानै जुदि खोथाफोरखौ बुङो बेथ' मिनिथावनि बादि जेबो जाया बेनिखायनो हाग्रामाखौ खावलायदों प्राय मास मोनथामसो बिथाङा बर'लेण्ड एरिया गारना खारहाबनानै थाखोमानानै दा अकस्मात इलेक्सन खाथिखाय सिरि मोनखांनानै रायजोफोरनि गेजेराव फैदों बे 3-4 मासफ्राव जोंनि रायजो राजाफ्रा मा जादों मा लोंदों मा दुखु होदों मा खस्थ' जादों बेफोरखौ खुनु दिन खबर लायाखैमोन दा इलेक्सन जानायखाय इलेक्सन खाथि मोनफैनायखाय दासो सिरि मोनखांदों बेनिखायनो बे सिरि मोनखांनाय मुब्रु मुसि जिनिसफोरखौ मोजां नुवाखै बेनिखायनो बे खोथाफोरखौ बुंदों गोजोन्थों दा रायजोनि चिफमोन नंगौना नङा जेरावखि थाङा रायजोफ्रा जे ज' बिनि उनाव होसोयो बेखौ नायनानै बिथाङा एसे आन्दाज खालामबानो जाबाय साफा सानै EMनिल' चिफआथ' बिथाङा जेराव थाङो रायजो राजा सासेबो थांनो नाङामोन लोगो हमनो नाङामोन रायज्लायनोबो नाङामोन EMफोरल' थानांगौमोन खिन्थु जेरावहाय प्रमद बर' बिथाङा जेरावनो थाङो हाजार हाजार रायजोफ्रा बिथांखौ लोगो हमफैयो सावरायो आंखालनि बाथ्राखौ जेंनानि बाथ्राफोरखौ बुङो हेफाजाब लाना थाङो बिनिखाय बिथांनि हाग्रामा महिलानि जि बुंनाय बेयाव जेबो सैथो नङा बिथाङा गावनि 17 बोसोरनि जि फेलार बेखौ दोनखोमानो हायैनि गावनि जि गोरोन्थि गाव मावनो हायो बेखौ मालायनो जाबसिन होनायनि मोनसे नाजाथाबनायल' आरो बे नाजानायाव बिथाङा साक्सेस जाया फेलार जादों बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों जे प्रमद बर' माने जितु सोलायनाय बुंदोंमोन बिथाङा प्रमद बर'नि सरकारा सोलायनाय खोथा बुंदोंमोन खिन्थु प्रमद बर'नि पकेटआसो सोलायदों होननानै बुंदों बिथाङा गावनि बे रेकर्डखौ नागिरथों थांनाय बोसोराव जों 29,000 क्र'र दाहार गालांदोंमोन सरकारखौ देवालिया खालामनानै गाव हारसिंसो सरकारनि आसनिफोरनि फैसाखौ जों गाव हारसिंसो बुथुमना दोन्दोंमोन बिनि बाथ्राफोरखौ बे बाथ्राखौ गासै रायजोफ्रा नुगासिनो दं दिनै बे गावनि दायफोरखौ मालायनो जाबसिन होनायनि नाजानानैसो बेखिनिखौ बुंदों दा पकेट गरमाथ' गावहासो जादोंमोन बेलेगहा जायाखैमोन आरो गावनि पकेटखौ गरम खालामनो थाखायनो BTC सरकारखौ मा बुंगोन बेखौ दुबायना गालांदों खारन 29,000 क्र'र थाखा बिथाङा दाहाराव फबना गालांदों खिन्थु आथिखालनि सरकारा दासिमहालागै 1 थाखाबो दाहार फोनांना दोनाखै मोनसे खोथा मावखुलिनिफ्रायसो सलायो होननानै बुंबाय आबसुआ फरायसा आफाद आबसुनि खोथा मथे BTC सरकारा सोलिया मोनसे समाव आबसुनि जिहेतु आन्दलन खालामनाय समाव आबसु आन्दलननि साक्सेस जानाय समाव आबसुनि आखाइ दं बे थिगानो खिन्थु हेबोले आथिखालनि जि सरकार बेखौ आबसुनि खोथा मथे जों सोलिया सरकारा सरकार आबसुआ आबसु आबसुआ जातिनि जिखिनि जेंना माहारियारि जि जेंना बे जेंनाखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं मालाबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायनो गोनां जादों मालाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायदों BTC सरकारजों सावरायदों खिन्थु BTC सरकारखौ कुनु दिन आबसुआ सलायाखै आरो सलायनायनि बाथ्राबो गैया खारन सरकारा बे रायजो राजानिसो सरकार आबसुनि सरकार नङा